सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै जोंनि निउस पर्टेल बड'सा बड'लेण्ड बुब्लि आरो राइजिं बड'लेण्ड आरो एनबिएनएन बिथांमोननिसिम साबायखर बावदों। दा दिनै जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिथोन बादियै गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखि बिथोन बादियै जोंनि दख'रा आफाद आरो दालाइसा आफादा जे मोनसे गोलोम बोथोरनि बन्द'आव जे बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेयो सोलिबाय थादों आरो बिनि फारि बायदियै जोंनि दख'रा आफादाव जोङो मोनथाम दालाइसायाव जोङो मोननो हादों। जे मोनसेया जाहैबाय थिथागुरि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जे थिथागुरि गोजौ फरायसालि, बेयाव थांनाय 1 जुलाइयाव बेखेवनानै होनाय जादों। बिथांमोनाबो लागासिनो दङ। बिथांमोननि जे थिथागुरि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांमोना हेफाजाब आरो दख'रा आफाद आरो दालाइसा आफाद जयै लागासिनो दं। आरो नैथि हिसाबै जोङो 3 जुलाइखालि जोंहा कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव कारिगाव गोजौ फरायसालियाव बिथांमोनाबो दालाइसा आफादा लागासिनो दङ, जयै कारिगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों। आरो दिनै थिग बेबायदिनो जोंनि बालाजान सिनारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिनै गौरां गोजौ फरायसालिनि जे फरायसालियाव जयै दिनै जागायबाय बा बेखेवनाय हाबाफारि, बेयावनो आंखौ दालाइसा आफादा बेखेवनो थाखाय बा गाहाय आलासि महरै आंखौ हांख्रायहरदों आरो बेयाव आं बाहागो लाफैदों। खुब जोबोद मोजां मोनदों। जोंनि दख'रा आफादनि सिङाव जोंहा मोनथाम सेन्टार, जोङो दा फारियै थाखो 8, 9 आरो 10 फरायसाफोरखौ लानानै जोङो बेसेन नाङै मोनथाम आयदानि सायाव, सानखान्थि, इंराजि आरो बिगियान आयदानि सायाव जोङो गोसो होनानै फोरोंनाय बे फोरोंनाय बादाखौ लादों। दा दिनै आङो गौरां गोजौ फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि जोंहा आबिरा भौमिक ब्रह्म मेडाम, बिथाङाबो जोंजों बाहागो लाफादों। आरो खुब साबायखर बावगोन, जोङो दख'रा आफाद हिसाबै जोङो मोनथाम दालाइसा आफादनि गाहाय फोरोंगिरि बिथांमोना जोंनो जायगा हगारना होदों आरो जोङो फोरोंथाइ होनो थाखाय फोरोंगिरि बिथांमोनाबो जोंजों आवगायफैदों आरो फरायसाफ्राबो जोंजों दिनै बे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै बादायाव जे बाहागो लानानै जे सोलोंथाइखौ लाफैदों। आङो दख'रा आफादनि जानानै गासै दालाइसा आफाद आरो फोरोंगिरि जाय टिचार हिसाबै जोंजों फोरोंफैदों, बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय। आरो जोबथारनायाव जे जोंनो जेखिनि दालाइसा आफादा जोंनि बिथोन बायदि बा मिरुनि बिथोन बायदि, जिल्ला आफादनि बिथोन बायदि दिनै बेबायदि हाबाफारिखौ जे मावबोदों आरो जाफुंसार होबोगासिनो दं आरो देग्लायबो थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो जाफुंबाय। आङो खुब मोजां मोनदों आरो इयुनावबो जेखिनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लागोन, बेयाव दालाइसा बा दख'रा आफाद हिसाबै जोङो अराय सम मावबाय थानो थाखाय जोङो थियारि। आं दिनै बेखिनि बाहागो लानानै जे फंनैसो दख'रा आफादनि जानानै आं बेखिनिखौ बुंनाय जाबाय। गिबियावनो निउस पर्टेलनिसिम आङो जोंनि बालाजान सिनारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बेजों लोगोसे दिनै जोंनि जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बा एबसुनि हाबाफारि बायदियै दिनै जोङो गोलोम बोथोरनि जे बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा, बे हाबाफारिखौ जोङो थांनाय जे जोंनि 4 जुलाइ, बै समाव जोङो बेखेवनो गोनां दङमोन। दा बै समाव जोंहा माखासे उसुबिदानि थाखाय जोङो बेखेवनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जादों। दिनै जोङो 7 जुलाइ बे सानाव जोङो दिनै बेखेवदों आरो दिनै 7 जुलाइनिफ्राय लानानै जोङो 15 साननि जे फोरोंथाइ मावबादा बेसेन नाङै फरायसाफोरनो होनाय, जोङो बेखौ खालामदों। दिनैनिफ्राय बेखेवजेनबाय। आरो थांनाय जिथु 4 जुलाइ खालि जोङो मोनसे जोंनि जे बालाजान थिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आवथायाव थानाय बा जोंनि थिखानाय हाबाफारि बायदियै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि हाबाफारिखौ हास्थायदों आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायजों लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौ माबोरै जौगासार होनो हायो आरो बिसोरखौ मारै इयुन जेनेरेसनफोरखौ जोङो मोजां हाबाफारिजों लांनो हायो बा मोजां लामा दिन्थिलांनो हायो, बेखौ बिथा खालामनानै थांनाय 4 जुलाइयाव जोङो मा जोंनि दालाइसा आफादनि आवथायावनो थानाय बा जोंनि दालाइसाजोंनो बेंखननानै लानाय जे मोनसे हारिमु आफाद, जोङो बेखौ बेखेवनानै लानाय जादों, जे हारिमु मावबादा, जायखौ जोङो 15 साननि थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों। बेनिफ्राय जोङो दिनै 7 जुलाइ खालि जोङो मा जोंनि जे दालाइसा आफादनि थिखानाय हाबाफारि बायदियै आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन होनाय बायदियै दिनै जोङो बे गोलोम बोथोरनि जे फोरोंथाइ होनाय जे मावबादा, बेखौ जोङो दिनै बेखेवजेनबाय। दिनैनि जे बे हाबाफारियावनो जोङो हांख्रायनाय बायदि जोंनि गेजेरावहाय बाहागो लानो हादों सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां निजय ब्रह्म बिथां आरो बिथांजों लोगोसे दख'रा आफादनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लादों। लोगोसे दिनै जोंनो नैबे गौरां गोजौ फरायसालिनि जे गाहाय फोरोंगिरि आबिरा भुमिक ब्रह्म। मानगोनां गाहाय फोरोंगिरि बिथाङाबो जोंनो नैबे गोलाव समनिफ्राय जि सावरायनानै थिखानाय बायदि दिनै जोंनो नैबे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ बेखेवनानै होनायाव जोंखौ मदद खालामदों। आरो बिथाङा जोंनो खावलायनाय बायदि दिनै नैबे जोंनो मोनसे फरायसाफोरनो जे थाखो खथा नांगौ हिसाबै फोरोंथाइ मावबादानि थाखाय जोंनो हगारनानै होदों। बेनि थाखाय आङो फोरोंगिरिनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरदों। आसा खालामदों जोंनि फरायसाफ्रा 15 साननि जिथु फोरोंथाइ मावबादा होनाय जे बेवहाय बयबो बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसेनो आङो खावलायनो लुगैदों जोंनि जे फरायसाफोरनि जे सांग्रां जिथु दिथागिरि बिथांमोना बा बिमा बिफाफोरा दिनै फरायसाफोरखौ बा गावनि गथ' गथायखौ मोजां लामाजों दिन्थिलांनांगौब्ला दिनै जों माखासे जिखिनि हाबाफारि लाया मानो बे हाबाफारियाव बाहागो लाहोनांगोन। आरो सोलोंथाइ बिथिङाव गावनि गथ'फोरखौ गोजौ फारसे दावखोलांनायनि थाखाय बिथांमोनाबो नोजोर होनांगोन जे नैबे बालाजान तिनालि दालाइसा ओनसोलनि जे सिङाव थानाय गामिनि फरायसा फरायसुलि लोगो बिथांमोननिखौ खावलायनायजों लोगोसे बिमा बिफाखौ आङो खावलायदों जाहाथे गाव गावनि गथ' गथायखौ नैबे मोनसे फोरोंथाइ बा बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा खुंनाय 15 साननि थाखाय बे हाबाफारियाव बा बे फरायसालियाव बा सोलोंथाइ लाहोनायाव गावनि गथ' गथायखौ थुलुंगाखां होयो। आं बेखिनिखौ खावलायहरदों। आरो जोबथारनायाव आङो गोलावथार बाथ्रा बुंनो सानासै जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ नायनानै आरो गुन गोनां सोलोंथाइनि जिथु जांख्रिखांनाय बेखौ बिथा खालामनानै जोङो मा जोंनि फरायसाफोरखौ मोनसे थुलुंगाखां आरो मोनसे मोजांथार जोङो हाबाफारि लानायनि गेजेरजों गथ' गथायफोरखौ मोजां मोनसे फोरोंथाइ होनो हायो नामा बेखौ लानानै जोङो नैबे गोलोम बोथोरनि जे समाव स्कुल बन्द'नि समाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। मा मा साबजेक्टखौ? बेहाय आयदा हिसाबै जोङो मोनथाम आयदाखौ लानाय जादों, गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंराजि रावखान्थि। बेवहायनो जोङो गोरलै सानखान्थिनि जे आयदा बेनि फोरोंगिरि हिसाबै जोंनि दालाइसा आफादनिनो बोसोनगिरि आथिखालाव दख'रा आफादनि सासे हारिमु नेहाथारि सोमावसार बसुमतारी मानगोनां बिथाङा जोंनि बे सानखान्थि आयदाखौ जोंनि फरायसाफोरनो फोरोंगोन। आरो बेजों लोगोसे इंराजि रावखान्थिखौ फोरोंनो थाखाय जोंनिनो बारग' दैदेनगिरि मोनसे समनि दालाइसा आफादनि बारग' दैदेनगिरि मानगोनां बिरदाव बसुमतारी बिथाङा बे रावखान्थिखौ फोरोंगोन इंराजि आयदाखौ। आरो बेजों लोगोसेनो दिनैनि बे समावहाय दाखालि बावैसो जिहेथु MA नि जिथु रिजाल्ट फोसावजानाय बा जोंनि दालाइसानि सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि MC आव बिथाङा फार्स्ट डिभिसन मोननानै बा फार्स्ट पजिसन मोननानै बिथाङा पास जानो हादों। बिथां दैमा बसुमतारी बिथाङा साइन्सनि बा बिगियान आयदाखौ लानानै बिथाङा फरायसाफोरखौ सोलोंथाइ होगोन बा फोरोंथाइ होगोन। बेखिनिखौनो जोङो लानानै जोङो दालाइसा आफादावनो थाखानाय हिसाबै जोङो गुबुनाव फोरोंगिरि हयथ' लायालासे जोंनि दालाइसा आफादनिनो मान फोरोंगिरि बा रोंखा राखा जिथु जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौनो जोङो फोरोंगिरि महरै बेवहाय थिसननाय जादों।